लजिं मोनफैबाय ओंखारद' गाबोननि फाइनाल मेट्सखौ जेरैब्लाबो देरहाथारनांगौ नों गारसनग्राल' जा सेन्टारनिफ्राय थुखो हरनायाव आं दं बे फाग्लानथ' दा हरखालै जेरै मुङा बायताल एरै हायाव जोगदोनानै हाखौसो गुरलाब गुरलाब बुरखांगोन बेबायदि खालामब्ला बेगें हारा सावफ्लायनायखौसो मोनजागोनलै बायताल गेदा एबार नायब्रा बेस्ट प्लेयारनि मेडेलखौ आं लागोन बे मा बेलाय गाबोननि मेचखौ जोंनो देरहानाय होआब्ला मा खालामनो बारा दादागिरि दा खालाम ओइ बे बलखौ बला हरथ'नाय नोंसोर बल देरहानाय लानो होनलाय बला सानाखौ लागायथारलै ओइ साला कलेजनि फुटबल लीग फाइनाल मैच बे फाइनाल गेलेनायनि फैलाव फोथाराव गेलेनो थियारि जानाय ग्रीन गाबनि जार्सि गाननाय हानजायानो जाहैबाय टीडीसी फाइनाल इयार स्टुडेन्ट आरो नेवी ब्लू गाबनि जार्सि गाननाय हानजाया एचएस फाइनाल इयार जोंनि कलेजनिनो इक'नमिक्स प्रफेसर मिस्टार डी बर'आ बे गेलेनायखौ दैदेनगोन गोजोन्थों जार्सि नम्बर 7 नाथाय बेखौ हमथानो हायाखै जायख्लं देखुनि आथिंनिफ्राय खेनानै लादों राजा रनजितखौ फासयदोंमोन नाथाय जायख्लं हेंथा होनायाव रनजितआ जायख्लंनि आथिङाव जोनानै होबाय
लारानो लारानिफ्राय दा लाराया पास खालामदों जायख्लं दासिम बलखौ आथिङाव लागासिनो दं नाथाय बेखौ हेंथा होनो नाजादों राकेशआ नाथाय बेखौ सिख'नो हायाखै राकेशआ थै थां सिलाय बिलाय जागासिनो दङ बलखौ पासिं खालामदों राजा नाथाय राजानि आथिंनिफ्राय जायख्लङा सिख'नो नाजागासिनो दङ जायख्लङा बलखौ लानानै खारहोन जानायावनो नाथाय राजाया जायख्लंनि आथिङाव जोनानै फाउल खालामबाय जायख्लङा गोलैनानै थानांबाय हायाव गोगोमैनो जखम जादों जानो हागौ जायख्लं दासिमबो सिखारनो हायाखै जायख्लङा गोलैनानै थानांबाय हायाव गोगोमैनो जखम जादों जानो हागौ जायख्लं दासिमबो सिखारनो हायाखै रिफ्रिमेना फाउल डिक्लेयार खालामदों आरो राजाखौ गाज्रि गेलेनायनि थाखाय रेड कार्ड दिन्थिनानै बेखौ फिल्डनिफ्राय आउट खालामबाय नों आरो नोंसोर गंसे गलिनिनो फागा दोंसेनि मोसौ दिनै फुटबल मेच फिल्ड गेजेराव आथिं जोफायनायजों मानो एटाक खालामखो बेथ' नोंसोर आंनि कलेजनि स्टुडेन्ट्स नङैनि आगोलनो नोंसिनि सिखाव दाखार लुटिं खालामजेननायनिफ्रायनो जादों नङा होमबा बुंनाय राकेश बे बाथ्राखि नंखाय गोसो जायोबा आं बे कलेजनिफ्राय आं नोंसोरखौ होखारनो हायो आरो मा होखारनोल' गोसो जायोबा नोंसोरखौ गुबुन खुनु कलेजाव एडमिसन मोनै गाज्रि रेकर्ड लिरनानै एक्सपेल खालामनायनिबो आंनाव पावार दङ आन्डारस्टेन्ड प्लिज सार अन्नानै बिदि दाखालामसै नङाबा जोंनि फिउचार लाइफआ स्पइल जाथारगोन अन्नानै निमाहा होदो सार बिस गोनांब्लाबो गैयाब्लाबो जिबौआ जिबौखा सौनाय हुदाखौ मालाबाबो गारनो हाया बिलिभ मी सार इयुनाव जों माब्लाबाबो गोरोन्थि हाबा मावबावोब्ला नोंथांनि गोसो बायदियै मा खालामनो गोसो खालाम नंगौ सार आंखौ एक्सपेल खालामोब्ला आंनि गोरिब आइ आफाया जोबोद दुखु मोनगोन गाहाम खोनासं धोनि एबा गोरिब जाम्बा एबा सियान साफ्रोमबो बिमा बिफायानो फिसानि गाहामखौ हास्थायो बिनिफ्राय रासिन आं बे कलेजनि प्रिन्सिपाल जानानै साफ्रोमबो स्टुडेन्ट्सनि मोजांखौ हास्थायो बुंब्ला नोंसोर मेगन सागोन जायख्लङा बे कलेजनि स्टारल' नङा बियो दिन्थिफुंबो खोनासं मालाबा बेबादि थैयै उरि हमजाबावोबा आं आरो मेगन मोसेबा थानायाव गैला मा खालामनांगौ बेखौ आं दंसै नाउ गेट आउट फ्रम हियार गेट आउट नोंसोर थाथ'दो होमबालाय आं ओंखाम लायग्रोनोसै थाथ'दो बिदिब्ला मैया बेहु समावबो फैथ्राखिसै ना सिमाङा गैया गुरु गुबुनखौ नुदोंब्लाबो बेखौ नुथ्राखिसै कलेज स्टुडेन्ट हिसाबै नङाब्लाबोथ' बिब'नि बिबोनां बिगुमै उन्दै होननानैथ' फैथारनांगौमोन ना बिगुमै होननानैथ' गुमजानो गिनानै फैखायाखै बियो ना नङा गुरु रागा बोरायानो जिमायखाय खोमा बे हिन्जाव जाथिनि मोनसे बेरामखा जायखौ सैयाबाथाय सैया खिखौ सिन्थायनो सैया नाथाय नोंथांनि फारलायावथ' गोग्लैयाखै नुवाखै जेब्ला नोंथाङा बल लाना खारो अब्ला माबायदि होख्राव होख्राव आप आप जायख्लं आप होननानै थुलुंगा हरा बेखौथ' नोंथाङा मेगनजों नायहरनो अबसर गैयामोनब्लाबो खोमाजोंथ' खोनायाखै नङा जायनि जाउनाव थै-थां देरहाबायबो बे देरहानायाव सिमांनि मस्लाया खम नङामोन ना नङा गुरु नोंथाङा जा रायहोबाय गनायनानै लानांसिगोन प्लिज साइलेन्ट हेलो बॉयज
Good Good morning, sir. How do you feel now, my boy? No serious, sir. After 10 days, प्लास्टारखौ खेवनो हागोन। टेम्स्ट्र' बायालासेनो गावब्लाबो मोनब्ला लेंदि लागौमोन। Well, मोजां गाज्रियाथ' नोंथांनि आखायावनो थाबाय। Don't worry. नोंथांनि स्टुडेन्ट मानि आंनिबो जोंना डिउटियानो पेसेन्टखौ सिबिनाय। Thank you, doctor. सिस्टार, Sir, दसे उनाव बेडशिटखौ सोलायना हो। Don't worry, my boy. आं सम सम नायफैबाय थागोन। नोंनिनो रुममेटफ्राथ' दंखायो। See you. Okay, sir. आं मा जाखो? जाख्लंखौ हस्पिटालाव खेबसेबो नायैया। आंना खेथि खालामनाय जाथारदों दा बेसारा। जाख्लंआ जेखि साननानै लादोआ गुबुनफ्रा मा सानगोन होनबा? दै हस्पिटालनिफ्राय रिलिज लाना फैदों। सिमां, जोंबो दासो हस्पिटालनिफ्राय रिलिज लाना फैदों। सिमां! होद सोरबा नुगोन। नोंनो मा नांग्रोगौ? हौवा। आंनो हिनजावसो नांग्रोगौ। मानो? हिनजावबा आंहा देनां खामानि दैदेनगोन ना। May I come in? माब्ला फैस्लाबलायखो लेंग्राया? लेंग्रा नंला, नै। थोंनैबो जोफैजाबा हामगौमोन आं। थोंनैबो बायनानै थाबायनो हायामोनब्ला नोंजोंनो बाजागौमोन आं। बा, आंनि उसुलि बाजैया
मा मा जानानै थायो होमबा बे दानसेनियावनो एफा फुंनि नै आंजों नै नै हेल' माय डियार लिटिल फ्रेन्ड बाजै हौवासा रायलायहरदों नै नै आंजों आफा गुमै उन्दै फैदों गुमै उन्दै फै जावैसो फै बिमा बिमा मा नै जावैसो फैदों नै ए जावैसोसो मा खालामहैदो थां दिनैसो फैनाय थांदो जावैसो सिङाव जिरायहैदो थां दे आयै फै जिरायदो जावैसो मा खौरां जावैसो उन्दै माबा आफा हजों बाजैया खामानि मावनो एसे उसुबिदा जानायखाय आदाहाबो अफिस दं जाबाय ओंखायनो बिबोनांफोरखौ लांनो थिनहरनायखाय फैदां ए हा माथो जादों न'थ' नांखाया आंनो हायो जावैसो लिंलां दालाय बन्द'खासैबो माथो मावनानै थानो बिलाय न'आवलाय ना बिमा सिमां नै आइ सिमां बावफैलाय जावैसोआ जिरायथ' आं एसे फिसा जानाय लोंनाय खालामहैनि फैना आयै जेबो दा खालाम दिनै लिंगलाङा जावैसो 50,000 बासायनाय बान्थाखौ दिनै गोसोआव थालायजासे सोनानै हरथारनांगौ आंहा जावैसोआ जिरायथ'दो आंबो नोंखुनजोजों बाहेरानि जय जगाराव एसे बोथोर खामहैफानोसै जिरायनानै थाथ'दो जावैसोआ लोंदो आगे